हेलौ प्रेक्टिस जाबाय ना? औ नै जागासिनो। सुदिमा फैबाय नामा? औ फैबाय। दे थांगासिनो आं। दे। सना नोंखौ लाना सुजुनाय बे आंनि जिउआव मिजिं आंनि सना नोंखौ लाना रनसायनाय बे आंनि जिउआव मा होननानै फोरमायगोन आं गोसोनि साननाय गोसोआवल' थासिगोन नामा मा होननानै फोरमायगोन आं नोंनो गोसोनि साननाय गोसोआवल' थासिगोन नामा दुब्रि हाग्रायाव थानाय गोजोंनि बादि सुदै नोंनि सना अनख' गोसोआ आंहा जावलिया जायो दिनै नोंनि रायज्लायनाय आरो मिनिखैरो मिनिनाया आंहा जावलिया जायो दिनै नोंनि रायज्लायनाय आरो मिनिखैरो मिनिनाया हेलौ सुदेम बहा दं? न'आवनो दं। बाथौ थानसालियाव थांनिखै दे बायदिया बेरखांफैयो गोसोआव सानै सानै आं बावगोमालाङो बायदि खोथा जाखांफैयो गोरबोआव नोंखौ लानानैनो सना बावगारलाङो सिमां रायजोआवल' बेरायहैयो मिनि खुसियै जों सानैजों मोगथां मुलुगाव नों गोजाना सान अखाफोर बादि जानगारा सान अखाफोर बादि जानगारा